मुंदांखा कन्ट्राक्टर बिथाङा जोंजों लोगोसे जयनिं जानो फैदों आं बिथांखौ তার কারণে আমার জনসাধারণ সম্পাদকের আদি করে বিভিন্ন বিষয় পর্যায়ে আজি ইয়াত উপস্থিত বর্তমানে আপনাদের সকলকে ধন্যবাদ আদরি জনাই রয়েছে মানগেরা রাজ্যের সামনে বিটিসি সরকার ইউপিএল সরকার नंगौ बीजेपी आरो जीएसपी को लानानै जुथाइ मोनसे सरकार सालायदोंब्लाबो नोंथांमोना नायोब्ला नुगोन बे इउपिएल सरकारनि इउपिएल हान्जानिफ्रायनो दिनै सिमा डिपुटि चिफआबो इउपिएल हान्जानिनो स्पिकाराबो इउपिएल हान्जानिनो बीजेपीनि राष्ट्रीय दैदेनगिरिफोर स्टेटनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदोंमोन जेब्ला बिथांमोना एलायन्स खालामो जेब्ला बिथांमोना मदद खालामो अब्ला बुंदों बाहेरानिफ्राय जों मदद खालामगोन इउपिएल हानो गोहो थागोन जेरै प्रमद बर'आ सानो बेबायदिनो बिटिसि एबा बिटिआरनि जे सासन खुंथाय बे सासन खुंथायखौ खालामनो हागोन होननानै बिजेपिनि राष्ट्रीय दैदेनगिरिफोर आरो स्टेटनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन बे लेखायैनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिसिनि जे सरकार बे सरकारा खुंजागासिनो दङ मास मोननैल' जादों सरकारा बे मास मोननैयाव गोबां मावनो हायाखै नंगौ मास मोननैया जथेस्थ नङा नाथाय सरकारनि दिनाव जाय सरकारा एखेबारेनो खनसेयैनो 15 बोसोर शासन खालामबाय आरो बे 15 बोसोर शासन खालामनाय सरकारनि आमोलाव जेसेबां गामिफ्राव जौगाखांनायनि खामानि मावजायाखै जे ओनसोलाव जौगाखांनायनि खामानि मावजायाखै जाय गरीब मानसिफ्रा नांगौ बायदि जेबो मोनाखै गरिबनि न' मोनाखै रेशन कार्ड मोनाखै जब कार्ड मोनाखै आइडि नाम्बार गैया गोबां रोखोमनि जेंनाफ्रा बुंफबनानै दङमोन लोमजा साजा जानाय मानसिफोरा नायसनजायाखै सोरबा बेंगुरा जानानै दङ बिसनायाव ओरैनो गोग्लैनानै दङ